लोगोफोर आं ददे बेसेबांबा गोबावनि उनावसो दिनै नोंथांमोनजों आं नुजानो फैबाय। आसा खालामो नोंथांमोना गोबाङानो आंखौ गोबाव सम नुवाखैब्लाबो गोसोआव दङ जानांगौ ना सोरबा बावबायमोन आं जे ददे। जुदि बावबायब्ला दिनै आं नुजाफैफिनबाय आरो जुदि सोरबाफोर बावाखैमोनब्लाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा। स' लोगोफोर जोबोर दुखुनांथाव बाथ्रा आं दिनै बेखौसो फोस्रावनो फैदों। दाथ' जोंहा मा बोथोर गासैबो मिथिखायो। दा जोंहा दैलां बोथोर सफैबाय। दैलां बोथोराव जोंहा गोबां नखरफोरानो बर' नखर गोबां नखरफोरानो गायनाय फुनायाव नांगासिनो दङ। सोरबा बायदिया अखा हानायजों लोगोसे खोथिया फोगासिनो, सोरबा बायदिया हालेवगासिनो, सोरबा बायदिया आलि सालि दानगासिनो। बेफोरबायदिनो गासैबो गाव गावनि नखरनि खामानिफोराव नांनानै दङ। आरो जोङो आजिखालि गासैनि आखायावबो मबाइल दङसै। गासैबो खोनानो मोन्दों नुनो मोन्दों जे जोंफोर निउस अन खालामोब्ला गोबां नुनो मोनो खोनानो मोनो जे गोबां जायगायाव गोबाङानो दाबोसिम अखाखौ मोननो हायाखै बा गायनाय फुनायनि खामानियाव दाबो जागायजेननोनो हायाखै बा मोनाखै। गोबां दुखुनांथावनि बाथ्रा। दिनै गोबां दाब दाब जायगायावनो अखा गैयैनि थाखाय दाबोसिम मावनो गोनां बायदि खामानिफोरखौ मावनो हायाखै, हालेवनो हायाखै, खोथिया फोनो हायाखै, दाबो जागायजेननोनो हायाखै। बैफोरबायदि जायगायाव दाबोसिम जुदि अखा थोबसेबो गैयाब्ला मावनो दांनो हायाखैब्ला बिसोरो बोसोरसेनि माइफोरखौ बोरै बुथुमनानै दोनगोन। नाथाय थारैनो जों जोबोर खाफाल मोजां। दिनै जोंफोरनि जायगाफोराव अखा नांगौ बायदि मोन्दों, सान्दुं नांगौ बायदि मोन्दों। गोबाङानो खोथिया फोजेनबाय, गोबाङानो हालेवजेनबाय आरो सोरबा बायदिया गायजेनबाय। दिनै आंनि उर्ला फुथुला चेनेलखौ नायग्रा नखरफोराव सोरबाफोर दाबो हालेवजेननो मोनाखै नामा, सोरबा दाबोसिम गायजेननो मोनाखै नामा, सोरबा दाबोसिम मावजेननो मोनाखै नामा, अबे जायगायाव माबायदि अबस्थायाव दङ खोन्थाहर लोगोफोर। स' बेनो बाथ्राया जे दाथ' दैलां बोथोर सफैबाय नालाय, एखनब्लानो थिं सान्दुं थानो हाखावै बायदि, एखनब्ला जब अखा थानो जायगा गैयै बायदि। बे दैलां बोथोरखौथ' जोङो हमनोनो हाया नङा होनब्ला? एखनब्लानो सान्दुं एखनब्लानो अखा। बेबायदिनो मैयानिफ्रायनो लानानै दिनैसिम दाबोसिम जोबोर अखा आरो अखाजों लोगोसे जोबोर बार। बेबायदि अबस्था जानानै फैबाय जे आङो दिनै फुथुलाखौनो बनायनो हायाखै। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जिहेतु आंनि फुथुला चेनेलखौ नायनानै मोजां मोनो, बेनिखायनो सिगां आपल'ड होनायखौनो आङो रि-आपल'ड होबाय। गोबाङानो नायबोगासिनो दिनै फैयै 569 एपिसड जानानै फैबाय। दा बेनि आवगायाव मा जोंहा काहानि जाबोदोंमोन सोरबा बायदिया बावबाय जानांगौ आरो सोरबा बायदिया गेजेर ससेयाव नायनायफ्रा गोदोफोरनिखौ नुवाखै। स' बिनिखायनो आङो जिहेतु दिनै फुथुला बानायनो हायासै, बिनिखायनो आङो सिगां जि रि-आपल'ड जानाय बेखौनो आङो दिनै नोंथांमोननो रि-आपल'ड होफिनबाय। अन्नानै बयबो नायदो, गोसो खुसि खालामदो आरो लोगोफोर दुखु दा मोनसै, गाबोन नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लानानै फैगोन। बिदिब्ला चलो नायलांदो। आयु मा लेथेरा बे बाम्बुलाया। आयु सेंग्रा मानसि जालायनानैबो गावनि रुमखौ एसेबो साफा लाखिया। नायदो नै सिङाव गाननाय फेनफोरखौबो बिदि दोनलाबायो। आयु बेलाय माथो जाखो? बेलाय माथो मुजाफोरखौबो बिदि दोनलाबायोहाय। आयु मासे लेथ्रा। मासे गेसाव मोनामदों। मुजायासो मोनामदों ना बे पेनफोरासो मोनामदों? मासे लेथेरा। मानसियाबो बहा थांखो बेलाय? ओमफ्राय नाय। आयु लेखाफोरखौबो बेफोरावनो दोनलाबायो। मानसियाबो हायथुथु नालाय गोजौआव मा दं मा गैया नुहुरजोबा। बे गिटारावनो गाखोना नाहरनोसै आङो। मालानि साहा लोंनानै दोननाय काप माराम जाखुलायनानै दङ साफोरानो हनै। आयु कापफ्रानो गोसोम जाफबजोब्बाय। र' नायनि आं बिसनाखौबो मोनामसुनि आङो, गान्दुखौबो मोनामसुनि आङो। माबायदि अबस्था जानानै दङ? बस्था मोनामनानै दंजोबो बग्रा जिफ्राबो आरो गान्दुआबा मा अबस्था मोनामनानै दङ। आयु मासे बाखुन्दा मोनामदों। आयु गान्दुआबो इसर। सेंग्रा मानसि जानानैबो एसेबां लेथ्रा जायोहाय। आयु गोदो बिब'आ दङ होननानै बिब'आ साफा खालामना होयोमोन। बिब' गैला होनगासेयावनो एसेबां बिदि लेथ्रा जाबायना न'फोरा। बहा थांखो मानसियाबो? बुंहरखाबाय आङो आं न'आव फैगोन होननानै। अब्लाबो बहा थांखो दाबोसिम खा खबर गैया। फैथों र' बियो। सेंग्रा मानसिफोरनि आखल। सिख्लाफोरनि सेरावबा पारफिउम सारफब गोथाव मोदोमब्रु थाहैयो गानफब जोमफबनो। बिथिं न'आव नायफै अबस्था गैया, न'आ बस्था गुदाम बायदि जानानै थाजोबो। आब'लै आब'।
नै दासो बबे गुरुं सिंनिफ्राय मानबायखांनानै फैनो रोंखांदों बियो आब' होख्रावबोदों दासो आब' मिनिदों माखौबा हाजोआव जेवनो बुंहरखायाखै आं फैगासिनो होननानै ओंखाम ओंख्रि संना दोननो हाया नोङो बिब'नो बहा देवानि मारिहैदोंमोन ओइ आब' स्लिथाब्रा दिनैनि दिनाव बारा रायनो नाङालै आब' आं मोनसे बुस्थु लाबोफ्राबो मोनसे बुस्थु जल्दी मा बुस्थु जाग्रा ना गानग्रा नायनोसै आङो दिल्लीयाव फरायहैनानै माथो आंनि फंबाया गुफुर जानानै फैथारदोंहाय दे बाबु दे मा लाबोदों मा बुस्थु हरदों नायथारनोसै जल्दी मा दिल्लीनिफ्राय आंनो माबाफोर गानग्रा लाबोदों नामा नङालै आब' बिदि नङा आं हिनजाव लाबोबाय आब' हिनजाव मा हिनजावसो लाबोबाय नोङो नोंबुआ नोंखौ हा बन्द होयै दिल्लीयाव फरायनो थोनहरनाया हिनजाव लाना फैनोसो थोनहरनाय जादों नोंखौ बहाथो हिनजावालाय बहाथो दिल्लीनि हिनजाव माबायदि नायनि आङो बिदि नङालै आब' दिल्लीनि नङा खाथि खालानिनो जागोन सोङाखैलै आं बबेनि मा नाम बेखौबो मिथिबावा डाइरेक्ट लाना फैखादों आङो ओमफ्राय बहाथो बबेयाव सिखोमोना गारबोदों हिनजावखौलाय दङब्रा दङ बाहेरायाव फज'ना दोनथ'दों आङो माने आं सिगां रुमफोरखौ एसे साफा खालामनानै हाबफैग्रोनाय जादों र' आं लाना फैनि दे फै हाबफै बै जिरायनाया आंनि बिब' एबा नोंनि नोमबाजै जागोन आं नुवाखैहाय मा आं नायाखै आं गंदोंसो आं लाजियो नै आब' नायदो मानोथो गंबाय थाखो मानो लाजिदों दे नायदो हरै आंनि आब'खौ दिन्थिदो मोखांखौ बोरो नायनि सोर आंनि फंबायनि हिनजाव बियो नायनि देलै दे नायदो मानो बेसेबां लाजिदों दे खर'खौ थिखोदो दे नुबाय दा आब' समायगोनना आंजों दावखानो ओइ बामबुला मेगन गैयै सोर बायदि हिनजावखौ लाना फैखो नोंलाय सिनायला नामा नोङो बेलाय आंनि बिबोनांसो दा माने आब' नोंनि बिबोनांसो आंथ' नुवाखैमोन ना माब्लाबाबो नों दिल्लीयाव थानाय मानसियालाय बोरै नुनांगौ जाखो ओमफ्राय माबोरैथो लोगो मोनलायनानै माबोरैथो सौग्रावलायनानै माबायदिथो लाबोलायनाय जाखो आरो दावखा नों माबायदि सिख्ला हो साबैसे हौवाजों खारफ्राम फैफ्राम दायो गयथे आंनि फंबायजोंसो मोनबावबाय नोङो बाजै आंथ' मिथियाना आरो आं सिनाया माब्लाबाबो नुफेराखै बे नोंनि फंबाय होननानै राहा लामा गोथेनायाव बेयो आंखौ लामायाव हेल्प खालामनायखायनो आं बेजों फैफानाय जाबाय सेस जाजोब्बाय सेस ओइ गथ' हरा आखाया बोखाद हरा साइद थाव दावखा थाव न'आव थौ बहा जाया आंनि फंबाय जानायखौ बोरै होनो थौ न'आव थौ बाजै आं फैखाबाय होनबानो थालांनो मोनो नामा थौ जाया आं माब्लाबाबो जाहोनो हाया बिदि थौ ओइ बाबुला थाब दानो थांफिनदो नोंबो दिल्लीयाव थाब थानो नांलिया नों बेयाव थानो नांलिया थां जल्दि आं फैगासिनो उनाव र' बेखौ दोनहैग्रोनि आं न'आव मा मोनदों नोंसोरो आया मा जानांगौ मा जाजोबखोलै दिनै मा ओंख्रि संनांगौ जाखोथाय ओंख्रियानो जेबो गैया माथो दिनै जि अखा हादों आंहा बिदि अखा हाबाथाय बेदरफोरसो जानो लुबैसोयो दायो बेदरखौलाय सोर लाबोगोन रावबोथ' दिनै बेदर लाबोनाय नंखायादां आंनि आखायावबो फैसाया एसेल'थार एसे बुरजा थानायबालाय आंनो लायसिगौमोन बे एसे थानायखौबो बाहायजोबनो हानाय नङा फिसाजोआबो जालु जाला बिबाय थाथारो बिहामजो औ आयै मा ओंखाम संबायमोन नोङो ओंखाम संबायमोन गैया संथ'वाखै संनोसो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय आयै मैगङानो जेबो गैया माथो आलु आन्थाल'सो मा ओंख्रि संनांगौ जाखो र' नों ओंखामखौल' जाननानै दोन आं बेदर लायनानै फैगासिनो ओइ गामियाव बोरमा बेदर खासि बुथारदोंनो आधा केजि लाना फैनि र' आङो बेखौनो आलुजों बिदि जोब संदो दे आधा केजि माने आयै एसेबां बुरजा मानसियाव आधा केजिया थोगोन जानो सेरसे लाबोस्रानाया मोजां जागोनदां आंबो फैसा एसे हरदेरनोसै दे मानो थोआ जानांगौ थोयो 6 जन मानसियावलाय थोयो मानो थोआ जानो दरनै जागोन आरो एसेबां दाम बोरमा बेदरा बायनो हाथारा बहा 6 जन 8 जन आयै जोंहानि फेमिलिया 6 जनल' सानबाय नोङो औ नंगौ गोदो 8 जनमोन गोदो बेदर सेरसे नांगौमोन दायो 6 जनल' जाबाय आधा केजिया थोसिगोन माने आयै 8 जनमोन नाथाय बोरै 6 जनल' जाखो माब्रै जाखो आं बुजिनो मोनासै सोर बहा गोमाखो मानसियालाय औ जोमैमोनखौ जुदा जाहोबाय आं जुदा गैला बेनिखायनो सानै खमायबाय ओंखामाबो एसे खम सं दे मा जुदा जाहोबाय माब्ला मालानिफ्राय आरो बहा आं मिथियानो माथो आयै
सिमां बायदि जाबाय सिमां बायदि जाहोआमोन आङो बिनि खुगानि रावफ्रानो आंखौ रागा जोंहोबाय बै दंफां सायख्लुमाव थांनानै जिरायनानै बिमाजों मा खोथा रायलायदों गासैखौबो खोनाजोब्बाय आङो नोंसो बिदि रागाजों जुदा जाहोबाय आङो नाथाय बबेयाव आयै बै न' बोरायाव गोदो आंनि बिहाव बिखुनजो लुना गालांनाय बे न'आवनो थाहोबाय आङो बायलासियावनो थाथोंसै मा बुंदों बिसोरो जों बिमा बिफाखौ भिखारि बायदि खालामगौमोन बे भिखारि बायदि लामानि बिनिखायनो बेखौनो भिखारि खालामबाय आङो थाथोंसै दे नै बिहामजो खा खबर दालाहै ओंखाम ओंख्रि दाहै बिसोरनो थाथों रानथाब फोथाब थादों बिसिनि टेम्पारफोरा बांद्रायबाय देरनजोबनाय बिसिनि टेम्पारफोरखौहाय आयै ओइ बाजै ओंखाम ओंख्रि मोनबाय ना दे खुरदो बिराद ओंखाम उखैबाय आं जानानै अफिस थांनोसै अलंबार बबेयाव ओंखाम नागिरदों नोंलाय हो मानि ओंखाम नागिरफैदों नों बेयाव नोंहा बेयाव ओंखाम नागिरनांगौनि जेबो अधिकार गैया नङा जुदा जाखाबाय दा नोंसोरो जुदा खालामबाय था नोंसोरखौ थांदो नोंनि हिन्जावा ओंखामखौ संना दोनदो दा बै नोंबै गोदो लुना गालांनाय बोराय न'आवहाय थां दिनैनिफ्राय नोंसोर हौवा हिन्जावा बे न'आव दाहाबसै नोंस्रा बे न'आव जेबो मुंबो गैला थां आं बबेनि ओंखाम नागिरफैदों थां नोंनि हिन्जावजों थां मा आयै आंखौ जुदा जाहोबाय मालानिफ्राय जुदा जाहोखो नों आंथ' मिथियाखैनो मानो मिथिनांगौ नोंलाय मानो मिथिनांगौ नोंनि हिन्जावानो गासैखौबो नोंखौ मिथिजोबखायोना आयै जोमैनि थाखायनो नों दिनै आंखौबो नोंनि अननायनिफ्राय गोजान खालामनो हाबाय आयै नों जाहोनो गोसो जोमैखौ हारसिं जाहोना आंखौलाय मानो होखारदों नों आयै नोंनि नोमफाया खोन्थानाय हो नोमफाया खोन्थानाय हौवाया थाफायाबा हिन्जावा हारसिं जुदा जायो बिमा बिफानि अननायखौ नांगौमोनब्ला बिमा बिफाखौ अनग्राब्ला बिमा बिफानि सायाव थानो लुबैब्लालाय मानोथो हिन्जावखौ दबथायनो हायासै नोंलाय हो मानोथो हिन्जावखौ दबथायनो हायासै नोङो मानो हिन्जावनि दख'नासो थाग्रा जाखो नोंलाय नोंनि हिन्जावा मा बुद्धि खालामदों मा खालामाखै बेखौथ' नों गासैखौबो मिथिजोबखायो हिन्जावजों लोगो जानानै बिमा बिफाखौ लामानि बिबायारि खालामनो नागिरदोंमोन नोंसोरो हो नों थिगमोनब्ला नोंनि हिन्जावा एसेबांखिनि गोजौआव बारखोनाय नङामोन नोंनि बेबायदि दिल्लानि थाखायनो नोंनि हिन्जावा दिनै नोंखौ बिमा बिफानिफ्राय गोजान खालामबाय थांबाय हिन्जावनि सेराव थांबाय ओंखाम ओंख्रि जेबो गैया बेयाव सङाखै आं संदोंबाबो नोंसोरनि फाग गैला नोंनि हिन्जाव संना दोनखाबाय थांना जाहैदो थां आयै अलंबारा नोंनि फिसाला अलंबारखौ मानो एसेबां बेबायदि बुंहरखो नों आयै फिसाला जाखो मा जाखो आंसो फिसाला होननानै सानना दङ बे जोंखौ बिमा बिफा होनना सानदोंमोनब्ला मानोथो बिमा बिफाखौ अननो रोङा बिसोरलाय मानोथो बिमा बिफाखौ लामानि बिबायारि खालामनो होननानै साननो हाखो बिसोरो अनबाबो अनजाया बेफोरबायदि फिसाखौ सिन्ता गैया भाबना गैया थाव संख्रि फानलु माइरं दै अर थाइसे फैसानि बायनाङैखायनो मिथिया बिसोरो बिमा बिफानि अननाय बिमा बिफानि खस्थ' बुजिनो रोङा बिसोरो दिनैनिफ्रायसो मिथिसिगोन बिसोरो संसार जानाया बेसेबां मा मिथिसिगोन बिसोरो दिनैनिफ्रायसो मिथिथों बुजिथों बांद्राय आलो मोननायखायनो बांद्राय गाज्रि जालांबाय बिसोरो दे बिहामजो नों संबाय थादो आं बोरमा बेदर लाना फैनोसै आं गोसो सिङाव मा सानगासिनोमोन आरो मा जालांखो आंथ' माब्लाबाबो बिजावजालिजों बिजावजालि एना एनि जालायाबा गावस्रालाया जमा थागोन होननानैसो साननानै दङमोन नाथाय सिरि मालानिफ्राय मा जाखोमाखो बेनो नामा खाफालनि लिरनाया सोरनि खाफालाव मा लिरनाय दङ मा जालाङो जुदाथ' जाहोबाय र' नाथाय दोक्सि कुकार साराय गासैबोथ' न'नि बुस्थुफ्रा न'आवनो दंजोबो बबे ओंखाम ओंख्रि संना जाखो बिसोरलाय आइया मा हरखो ओहो आं बिदि थानो हानाय नङा जोमैया गाज्रिब्लाबो बिनि गाज्रिया बिनियाव थागोन आं गाज्रि जाफायाबानो जाबायथ' आंनिया आंनियाव थाथों सिरि आं खनसे थांनानै नायखोमाना फैनाया मोजां जागोन आयै मा जाखो आंनि खाफाला आंनि संसारा मा जाखो गोदै सिमांफोरा बायफ्लेजोब्बाय हा फाननानै बुलेट लानो गोनांमोन हौवानि खिथु उनाव गाखोफानानै उरायदावनो गोनां सिमां दङमोन सिमाङा सिमां जानानैल' थाथारबाय माथो मा दायनि थाखाय बेबायदि बादामनि न'आव थानो गोनां जाखो आङो बे थप्था दोसथाबलायनाय न'आवसो थाफैनो गोनां जाबाय आं मा दाय मावदोंमोन आंलाय मा गोरोन्थि खामानि मावदोंमोन आंलाय मा दायनि थाखाय थानो गोनां जाखो बेहा बिखुनजोनि थाखा फैसाखौ लुथिजोबनानै ताजमहलनि न' लुनो गोनांमोन बुलेट लानो गोनांमोन उल्था जाजोब्बाय उल्था जाजोब्बाय मा जाबावनांगौ जाखो बे अलंबाराबो बहा थांनानै थाहैखो आयु माबोरै संसार जाबावनांगौ आंलाय बे न'आवलाय मानो जुदा जाहोखो आंखौलाय मानो जुदा जाहोखो ओंखाम ओंख्रिबो मोजां संनो रोङा आङो बोरै संनानै जाहोबावनांगौ आं सुवानो हायाव उन्दुनानै गाबबा मागोन मोनला माथो आङो
नंखाया मा जाबावगोन बे गोबाय सियारखौलाय मानोथो होखो आंनोलाय बे गोबाय सियारखौलाय मानोथो होखो आंनो जेबो होआखै बे गंनैखौबो होनो नाङामोन ना होयोथाय होयो मोजां बुस्थुखौनो गंब्रै गंबासो होमोन अब्लाबो हुन्थुस्थ' जागौमोन आङो बे गोबाय सियारखौलाय मा खि जानो होखो आंनोलाय र' बे सियार गंनैखौ होनायसेयाव बिखुनजो बुरैया माबा मोनसे खोथा बुंदोंमोन मा बुंदोंमोनथाय र'लाय नोंनि गाज्रि गोसोआनो नोंनि अहंकारानो दिनै नोंनि संसारखौ फोजोबस्रांनायनि लामायाव लानानै फैबाय मिथिबाय नोङो आरो आं बे नोंनि सियार गंनैखौ ओरैनो होआखै मिथिगौ गोसोथ' गैयामोन आं नोंनो खामफ्लाय गंसेबो होनो नाथाय मा खालामनो जुदा जानाय हिसाबै रायजो राजाफ्राथ' नोंनि न' बांखौ नायनो फैगोन ना जोमैया जुदा जाबायनो गाज्रि आखलनि थाखाय जुदा जाहोजाबायनो होननानै गामिनि रायजो राजाफोराथ' नोंनि न' बांखौ नायनो फैगोन नोंनि न' गोदानाव साहा खापसे लोंनो फैगोन रायजो राजाफोरनो अब्लानो माखौ जिरायनो होगोन बेनिखायनो सा बे सियार गंनैखौ नोंनो होबावबाय बायलाबाबो बेखौबो मोनबावासोमोन नोङो मिथिगौ आरो दा रागाया बारा कन्ट्रल खालामनो हायाबा खर'आ खामानि होआबा बे गंनै सियारखौबो मोनबावनायसो नङा आंनि हौवाखौ आरो आंखौ सम्पतिनि थाखाय फुसिफ्लानो नागिरदोंमोन बियो सम्पतिखौ गावनि नामाव खालामना लाहोनो हाबा जोंखौ मा लामानि बिबायारि खालामनो सानोमोन नोङो हामथारबाय थिग समावनो खोनाहैसनबाय आं फन रायलायनायखौ थौ ज'थि न' बोरायनि दरजाखौ खेवना हैनोसै बेयाव थादो नोंसोरो दिनैनिफ्राय आंनि न'आव आगान दाहोफैसै नोंसोरो नङाबा जारलासो जागोन जुदा जाहोसे जाहोनानै आरो न'आव थांनायनि लामाखौबो दाननानै दोनबावबाय मा खालामबावनो मा जाबावगोन ओइ जोमै मा जाबावगोन नोंनि खाफालालाय नोंनि खाफालखौलाय मानो बिदि लिरखो ओइ जोमै नोंनि खाफालखौ मानो बिदि लिरखो गसाया आरो मा लिरनानै दोनबावदो नोङो आरो मा जाबावगोन आरो मा जाबावा सोरजों मा खालामजाबावगोन सोरजों मा फैजाबावगोन सोरजों मिनिजाबावगोन सोरजों मा बुंजाबावगोन खालामजेनजाखाबाय बिखुनजोजों खालामजेनजाखाबाय जुदा जाहोजेनजाखाबाय जोमै आंनि बायदि खाफाल दादुरि आरो रावबो गैला दं संसाराव आंनि बायदि खाफाल दादुरि आरो रावबो गैला दां खाफालाव गैया संसारा फैमारखाय मुलुगाव मोनासै जोमैया जुदा जाहोजाबाय खाफालाव गैया मा जाबावगोन आंनि संसारा बेबायदि न'आव सोर थायो हांसो दाउ फारामफोरखौसो बेबायदि नुयो नाथाय दिनै जोबैया बेबायदि न'आव थानांसिगोन गसाय आयै आंखौ अनखांफिननानै आंखौ बिहामजो फिसा सानथारनानै आंखौ नों दिनै खनसेखौ निमाहा होबावनानै आंखौ बजब फैफिनदो आं बेबायदि न'आव थानो गोसो गैथारा गामिनि मानसिफोरा आंखौ मा सानगोन मा बुजिगोन आयै लाजिगोन हालां आरोथ' आं बेफोरबायदि सियार गोबायनायखौ फांना फुथाफोरनोसो देख्रुब हरोमोन आङो दिनै बेफोरनो आंनि सना जाबाय आयै सियार दिनै दुखु जानाय बायदि दिनै गाबनांनाय बायदि आं माब्लाबाबो जिउआव गाबनांथाराखैमोन आयु एसेबां दुखु आं बायदि दिनै रावबो दुखु गैया दां संसाराव आं बायदि दुखिया दिनै संसाराव रावबो गैया दां आयु दिनै संसाराव आंनो दुखुथियासिन नामा गामिनि मादाव बिहामजोफोरनि मादाव आंनो साबसिन आंनो साकुरियालनि हिनजावसिन नाथाय दिनै आंनि हालोदा बेबायदि गामिनि मानसिफोरा आंखौ नुबा खम मिनिसिगोन हाय रायखोमाग्राया रायखोमासिगोन बुंखोमाग्राया बुंखोमानो थोनाय नंला आंखौ हाय आंसो खोनानाय नंला नाथाय खना हिनजावफोराथ' थाइजौ लागायना जालाय बैग्रि देना जालाय मा गोखैला जानायफोराव आंनि खोथाखौ सावरायजोबथारसिगोनदां आरो मा गामिनिल' गामिनि मानसिफ्राथ' भादानो हो बे जोंनि भिडिअखौ नायग्राफोरा खम मोजां मोनसिगोन बे आंखौ दिनै खम मिनिगोन बे फरायगोन नहाय आं कमेन्टखौ आंबो फरायखागोन सोर आंखौ मा बुंहरो दिनैनि दिनाव आंनि दिक्कारखौ नायनानै आंनि दुखुथिया जिउखौ दिनै नुनानै सोर मिनियो सोर रंजायो सोर गाबो सोर दुखु जाफायो आं दिनै मिथिसिगोनथ' आं फरायगोन नहाय कमेन्टखौ सोर मा बुंहरो दिनै खालि साफ्रोमनि भिडिअफोरावबो खालि सोर
सोरांस्रिखौल' बाख्नायनो थोआ बेखौल' बाख्नायो बेखौल' मोजां होनो बेखौल' आइ लाभ इउ होनना बुंहरो बेखौल' सोरांस्रि सना आब' मा बुङो आंखौथ' रावबो सासेबो बुङा आंखौथ' सोरबा बुद्रुनानै बुं सोरबा खादावनानै बुं सोरबा दैयाव नारसोमनानै बुथार सोरबा जुदा जाहो बेबायदिल' बुङो आं बेफोरबायदि कमेन्टखौ फरायबाय थायो नुबाय थायो बेनिखायनोथ' आंनि गोसोआ बारा गाज्रि जालाङो दा रावबो सासेबो आंजों लोगो गैयाबा बेनिखायनो आं गाज्रि जानो हमदों दा आरो दिनैथ' आंनि बेबायदि दुखुखौ नुनानै खम मिलिगोन बे रायजोफोरा आंखौ बेबायदि अबस्था नुनानै खम लाइक थुगोन बे हामदों साला साननानै बाद होदो बेफोरखौ मालायनि खोथाखौसो सानगासिनो सोरबा लाइक होयो सोरबा कमेन्ट होयो सोरबा मोजां बुंहरो सोरबा गाज्रि बुंहरो बुंहरग्रा बुंहरबाय थाखागोन आंखौ मोजां मोनखेराबो बे अलंबाराबो बहा थांनानै थाहैखो दाबो फैनो रोंला थाब थुब फैबानो जासै थुरसि लथा जेबो गैया माइरं गैया दै जुगार खालामनांगौ लाइट जुगार खालामनांगौ दाबो सफैया न'आव माबो थांदों आयु मोनालाय लांसिगोन बहा ओंखाम संगोन मा खालामगोन बबेयाव उन्दुगोन थान्दा बोथोरानो दाबो गाजोबाखै खम गोजांगोन बे हराव कम्बल गांसे गैया आयु आइया जोमैखौ बेबायदि न'आव दोनफैयो ओइ जोमै सोरांस्रि नों फैदों आंनि न'आव औ जोमै आं खोथाखौ खोनानाय लोगो लोगो थानो हाथारासै आङो सिरिसो फैखोमादों आइयाथ' फैनो माना खालामदोंमोन ओइ जोमै आं सिरिसो फैखोमादों दे आं बारा गोबाव थानो हानाय नङा थाबनो थाफिनगोन सोरांस्रि मानो दसेल' थाना एसे गोबावैनो थाना आं हारसिंनो आं दे बेसेबां दुखु जानानै दङ सोरनो फोरमायनो जादों आंनि दुखुफोरखौ दिनै फै सोरांस्रि फै आंनि न'आव फै दे जिरायदो दे बे सियारावनो जिरायदो माथो खालामनो सोरांस्रि आइया हनै मानसि फैबा बे सियारखौ जिरायनो गंनै होदों जिरायसाबदो दे सोरांस्रि बेयावनो जेबो उपाय गैया जोमैनि अबस्थाया आयु सियाराबो आयु गावनि आखलनि थाखायनो मोनदों सोरांस्रि नों माबाफोर बुंदों नामा आंनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै नों मिनिदों नामा ओहो आयु मानो बिदि बुंदोंसै नोंलाय नोंनि दुखुखौ नुनानै आं बेसे दुखु जाफादों औहाय सोरांस्रि माथो खालामबावनो सोरांस्रि अन्नानै नों आंखौ न'आव लानानै थांफिनदो ना जोमै आं नोंनि बेसिम जेन थेन खारखोमानानैसो फैदों आरो आं नोंखौ बोरै लानानै थांनो दे साननैसो थाथ'दो उनफोराव आइनि रागाया खमायबा अनखांफिननाय फैया बे आंनि खाफालानो गाज्रिहाय सोरांस्रि आंनि खाफालानो गाज्रि गसाया आंनि खाफालखौ बिदिनो लिरदोंना जुदा जाहोजानाय ना रावबो गैला आंहा बे जोनोमाव आंगो होननानै रावबो गैला हनै अलंबाराबो दाबो सफैया मोनानै लांसिगोन जेबो बेबस्था गैया दाबो आया अलंबारा दाबो फैयाखै आं दहाय लामायाव अलंबारखौ लोगो मोनदोंमोन बथल लानानैसो जिरायनानै दंमोन बेबो सिन्ताफोरजोंनो दिखारफोरजोंनो मानसियानो जुमाय फेदुआसो जालायलांसिगोनदां दै जुमाय लोंनाय बायदिसो नुथारदों आं मानसिखौनो मेगन गोजानो मा जुमाय लोंदों अलंबारा आयु जुदाबो जाहोजाबाय जुदा जाहोजानायनि गेजेरजोंनो हौवायाबो गाज्रि जानोसै नामा आंनि मा जाबावनांगौ हौवाया गाज्रि जायोब्लाथ' आंनि सेस जुमाय फेदुआल' जाथोंसै सेस सोमायदों सेस खाफाल दादुरि हिनजावा खाफाल दादुरि नङा जोमै नङा खाफाल दादुरि नङा बोरै खाफाल दादुरि जानांगौ नोंलाय मानसिफ्रालाय बुंनायालाय बुङा नङा मानसिफ्रालाय बुङो सोरबा बेमार गिदिर जानानै थैब्लाबो बेखौबो बुंगोन बेहा खाफालावनो लिरनाय दङमोनदां बेहा गिदिर बेमारजों थैनो गोनां होननानै सोरबा एक्सिडेन्टजों थैगोन बेखौबो बुंगोन मानसिफोरा बेहा खाफालावनो लिरनाय दंखायोमोनदां एक्सिडेन्टजों थैनाय बेनिखायनो एक्सिडेन्ट जानानै थैबाय होननानै बुङो दा नोंनि खोथायावबो बेनो फैबाय आरो बिखुनजोजों जुदा जाहोजाबाय बेहा खाफालावनो लिरनाय दंखायोमोनदांहाय बिखुनजोजों जुदा जाहोजानाय बेनिखायनो जाहोजाबाय होननानै बुंगोन आं हले बे खोथाखौ फोथायजोबनोबो हाया बायदिबो मोनो नङाबो नङा नंगौबो खाफालनि लिरनायबो थायो माखासे बिसयफोराव नाथाय बबेबा खोथाफोरा खामानिफोरा माखासे गावनि आखल आखुनि थाखायबो जायोदां जोमै ना मा होनो आंथ' बिदिबो सानो खाफालखौल' दुसिजोबनोबो हाया माखासेया गावनि गोरोन्थिनि गावनि गाज्रिनि थाखायबो जाहैजोबो आया बे मानसियालाय आंखौसो नांथो बुंदों माथो आंखौ थ्रोबनो जावगासिनो माथो बेलाय हेल्ल' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय
दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो आरो जायफोरा दाबोसिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना जुदि आंनि गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नायबावनो गोसो दङब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अब्ला नोंथांमोना गाबोन आंनि फैनो गोनां भिडिअखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर दिनै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय गुड नाइट गासैनिसिमबो